बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 8 फेब्रुआरि 2022 बाराया मंगलबार। दिनैनि गिबि खौराङाव दङ। प्रतिदिन टाइमनि खौरांगिरि जयन्त देबनाथनि सायाव पुलिसनि गाग्लोबनायनि हेंथायै दिनै कक्राझार प्रेस क्लाब आरो कक्राझार जार्नालिस्ट एस'सिएशनआ जथायै कक्राझार सहराव थानाय कक्राझार प्रेस क्लाबनि लांगोनायाव खुद्रिसानाय हाबाफारि लादों आरो चिरां जिल्ला बिजनी प्रेस क्लाबआबो खौरांगिरि जयन्त देबनाथनि सायाव पुलिसनि गाग्लोबनाय जाथायखौ लाना खुद्रिसानाय हाबाफारिखौ लायो। मख'नो नांगोनदि मैया चिरां जिल्लानि बासुगाव पुलिस थानानि प्रदीप साहा आरो एलआर बर्मन मुंनि सानै कनस्टेबलआ हेलमेट गानालासे मटर साइकेलजों थानानिफ्राय ओंखारबोनाय समाव चिरां जिल्ला प्रेस क्लाबनि नेहाथारि जयन्त देबनाथआ मानो हेलमेट हमाखै होननानै बिसोर सानै पुलिसनियाव सोंथि खालामनाय समावनो दान्थे बिदान्थे जालायनायनि गेजेरजों पुलिसआ खौरांगिरि जयन्त देबनाथनि सायाव गाज्रि रोखोमै गाग्लोबदोंमोन। बे जाथायखौ लानानैनो दिनै कक्राझार प्रेस क्लाब आरो कक्राझार जार्नालिस्ट एस'सिएशनआ जथायै खुद्रिसानाय हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो आरो दायनिगिरिखौ थाबैनो साजा होनो थाखाय दाबि खालामो। लोगोसे खौरांगिरि बिथांमोना बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखायबो दाबि खालामबावो। गुबुन फारसेथिं बे जाथायखौ मिन्थिनानै एमएलए जयन्त बसुमतारियाबो गोख्रों रावै सोंखारिनायजों लोगोसे गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसेनो बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों दाबि खालामोदि बे जाथायनि सायाव गोख्रों राहा लानांगौ आरो दायनिगिरिया साजाखौ मोनथारनांगौ होनना। दानिया गुबुन खौराङाव फैदो। आसाम राइफलआ दिमा हासाव जिल्लायाव उदखारिफोरनि केम्पखौ फोजोबस्रांनो हादों। मख'नो गोनांदि आसाम राइफलनि हाफ्लं बेटेलियनआ आसामनि दिमा हासाव जिल्लानि संखाय गामियाव थाखोमाना थानाय उदखारिफोरनि केम्पखौ संदाननो हानानै बेखौ फोजोबस्रांनोबो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे संदाननाय हाबाफारियाव आसाम राइफलनि रौनिया हान्जाया गोबां बिबांनि सिलाइ बारुदफोरखौबो बोखांनो हादों। बे जाथायखौ थांनाय रबिबारखालि आसाम राइफलनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै फोरमायनाय जादों दि आसाम राइफलआ हाफ्लंआव उदखारिफोरनि केम्पखौ फोजोबस्रांनो हादों लोगोसेनो बे केम्पनिफ्राय गोबां बिबांनि सिलाइ बारुदफोरखौ बोखांनो हादों होननानै। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोनि 10 बोसोर गोजाम बैसागु एबा बिहु खुंफुं आफादफोरनो 1.5 लाख राङै रांखान्थियारि अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों। मख'नो नांगोनदि आथिखालनि रायजो सरकारा रायजोआव सोलिबाय थानाय गोजाम सान्दा हारिमुखौ फोजोबस्रांनो थाखाय आथिखालाव सरासनस्रा रायजो राजाफोरजों सावरायलायनाया सोलिगासिनो दं होनना गिबि मन्थ्रिया फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं सरकारनि अनसुंथाइ मोननो थाखाय गोदान बिहु आफाद दायोब्ला जानाय नङा होननानैबो बिथाङा मिन्थिहोदों। सरकारनि 1.5 लाख रांनि अनसुंथाइखौ खमैबो 10 बोसोर गोजाम बिहु आफाद एबा बैसागु आफादासो रांनि अनसुंथाइखौ मोननो हागोन होननानै बिथाङा मिन्थिहोयो। गुबुन फारसेथिं कभिडनि थासारिनि थाखाय रायजोनि फालांगिरिफोरा मोगा-मोगि जाबोनांनाय रांखान्थि आंखालनि उनाव सान्दा हारिमुनि थाखाय जाहाथे बिसोरो फिन जेंनायाव गोग्लैनो गोनां जाया बेखौ नोजोर होनानैनो रायजो सरकारा बे थांखिखौ लानाय जादों होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। दानिया आरोबाव फैबावदो। दुखुनांथाव आरो लाजिनांथाव दासान्दि बर' समाजनि गेजेराव बेबायदि जाथाया गले-गले जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोन्दों। जाय गावनि आंगो फिसाय, आंगो बिसि, आंगोनि असे फिसाखौ सिनायनो रोङाखै। दिनै बेबायदि जाथाय एबा गावनि आंगो फिसाय आरो गावनि गथ'खौ नागारना गुबुन जायगायाव एबा गुबुनजों थांनाय जाथाय सोमजिबाय थानाया बेसेबांबा लाजिनांथाव आरो साननो गोनां जानानै फैदों। गोबांबार जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थादों, खोनाबाय थादों सासे सानै उन्दै गथ' गोनां आइजोफोरानो गावनि गथ'खौ फिसायखौ नागारना गुबुन जायगायाव थांनाय एबा गुबुनजों खारलांनानै न'खरखौ गोदाव-सोराव खालामनाय जाथायखौ। बेनिखायनो समाज दैदेनगिरि बिथांमोना बेबायदि जाथायनि सायाव गोख्रों राहा लानांगौआ गोनांथारसै। बे समावबो रायखांनो नांगोनदि बेबायदि जाथायानो बाक्सा जिल्लानि सालबारि फाख्रिगुरि गामिनि थागिबि बिक्रम बर' बिथांनियाव सोमजिदों। जेराव मिन्थिनो मोननायाव बिक्रम बर' बिथांनि अनसुलि बिसिया दासान्दि गोमानानै दङ एबा गुबुन जायगायाव दंहैयो। बेनिखायनो ससियेल मिडियानि गेजेरजों खाराव-माराव रायजो राजानि हेफाजाबजोंब्लाबो मोनफिननो थाखाय गावनि आंगो बिसिखौ नाजाबायदों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननायाव बिथांमोनहा सानै उन्दै गथ'साबो दङ, सासे 7 बोसोर बैसोनि हौवासा आरो 2 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा। बेनिखायनो गोदाव-सोराव जानांनाय दुखुथिया बिक्रम बर' बिथाङा गावनि आंगो बिसिखौ थाबैनो न' फारसे फैफिननो थाखाय खावलायहरदों। दिनै बेलासिनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।